थांनानै सोंगोन जोङो दिनैनि नैबे जिथुनाखि सेथि खेब बे सेथि खेबनि जिथु बिटिआर सरकारा बे हाबाफारिखौ लादों बेवहाय जिहेतु बिथां डिपार्टमेन्टनि इएम बिथां दङ दावबायसा बर' बिथांनि खाथियाव जों सोंगोन मिथिना लागोन बे हाबाफारिनि गेजेरजों बा जोलुर बादायलायनायनि गेजेरजों बिथांमोना बिटिसि सरकारनि मा जौगाथाय लाबोनो नागिरदों दा सार खुलुमबाय बे समावहाय जिहेतु गेलेनायनि बिथिङा सेथि खेबनि थाखाय बिटिआर सरकार खालामदों बेनि गेजेरजों मा फोरमायनो नागिरदों काउन्सिलफोरनि गेजेराव बिदि गेलेनायाव बादायलायनाय खुंनाया नैबेनो गिबि होननानै जों मोनथिदों सा सानजा भारताव थानाय दथि फारियानि जिफोर काउन्सिलफोर दङ मोनजि जोङो मोनदों नै बिटिआरखौ लानानै बे मोनजि काउन्सिलफोरनि गेजेराव जोङो जोलुर बादायलायनायखौ लानानै आइएसपिएल सिजन 1 एबा इन्टार सेक्सिडेल प्रिमियार लिग 2022 सिजन 1 बेखौ सिजन 1 होननायनि जाहोना जाबाय मा जोङो बोसोरफ्रोमबो बे टुर्नामेन्टखौ जोङो खुंलांबाय थागोन नट आउट बिटिसिआनोल' बा बिटिआरआनोल' बे टुर्नामेन्टखौ खुंबाय थागोन बे नङा दस्रा काउन्सिलाबो बे टुर्नामेन्टखौ खुंहैनो हागोन बेयाव जोंहा सेन्ट्रेलि मोनसे अर्गेनाइजिं कमिटि थागोन बे अर्गेनाइजिं कमिटिया जायनो हरगोन डिसिसन लानानै देग्लाय बिटिआरआ खुंबाय नेक्स्टआव हयथ' कार्बिआ खुंनो हागोन बा डिमा हासाव खुंनो हागोन बा दस्राया खुंनो हागोन दा बे नेक्स्ट 2023 खुङोब्ला बे सिजन 2 जागोन आरो बे काउन्सिल टुर्नामेन्टखौ बा आइएसपिएलखौ जों खुंनायनि गुबै जाहोना जाबाय मा जिहेथु जोङो काउन्सिला नेसनेल गेमफोराव थोंजोङै बाहागो लानो हाया हारसिङै जोङो बाहागो लानोब्ला थ्रु स्टेटआ सेलेक्सन खालामोब्लासो बे काउन्सिलनि प्लेयारा माने बे नेसनेल लेभेलनि गेमफ्राव बाहागो लानो हायो नाथाय जा काउन्सिलफ्राव गोबां मोजां रोंगौसा गेलेगिरिफोर दङ बिथांमोना बेदि थोंजोङै बाहागो लानो हाया नालाय नेसनेल गेमफोराव बिनि थाखाय जोंहा गोबाङानो बन्सित जानो गोनां जायो बा नेवसि जानानै थानो गोनां जायो दा बेखायनो जोंनि काउन्सिलफोरावबो जाहाथे स्टेट बायदि गेलेनाया जाहाथे जौगायो फुटबलानो होन बा गुबुन इभेन्टआनो होन आरो फोरमायनो नागिरबावदों देग्लायनि नैबे फुटबलाव जोङो इभेन्ट होनानै जि आइएसपिएल खुंनो नागिरदों बियो मोजाङै जुदि जाफुंसारोबा आरो काउन्सिलफ्रा बयबो एग्रि जायोबा नेक्स्टआव जोङो नेसनेल गेम बायदि माने काउन्सिल गेम बेयाव गासैबो इभेन्टनि माने दिनै जोलुरल' दङ बेहाय नाथाय गाबोन बे काउन्सिल गेम जायोबा गुबुन इभेन्ट आर्सारियानो होन बा बक्सिंआनो होन जेनेका नेसनेल गेम जायो बे लेभेलसिम जोङो लांनायनि जोंहा सिन्था सरसा दङ आरो मोनसे जाहोना जाबाय मा जिहेथु जोङो काउन्सिलफ्रा माखासे जेंना थायो माखासे आंखाल थायो नाथाय बे आंखालखौ जोङो सल्भ खालामनोब्ला सुस्रांनोब्ला हारसिङै हाजोबा दिनै काउन्सिलजों काउन्सिल जोङो जुगाजुग गैलाया कार्बि आंलंजों बड'लेण्डजों डिमा हासावजों त्रिपुराया बा मिज'रामाव थानाय लाइजों चाकमाजों बेबायदि जेबो जुगाजुग गैलायामोन दा बेखायनो जों बे गासैबो नर्थ इस्टआव थानाय सेक्सिडेल काउन्सिलजों मोनसे ब्रादारहुड बिदा फंबाय सानलायनाय आंगोथि सानलायनाय आरो जोंनि काउन्सिलफोरा थानाय जेंनाफोरखौ जोङो ज' जानानै सुस्रांनायनि जि लामा राहा दिहुननो हायो नामा बेनि थाखाय नैबे गेलेनायनि गेजेरजों जोङो खौसेथि खालामनो जोङो नागिरदों आरो माबाफोर जेंना जेंसिफोरखौ जोङो जाहाथे गारांसियैनो भारत सरकारखौ जोङो नारसिननानै जाहाथे जेंना जेंसिफोरखौ जोङो सुस्रांनानै लानो हायो बेनि थाखाय जोङो बे काउन्सिल सेक्सिडेल प्रिमियार लिगखौ जोङो खुंनो थाखाय थांखि लानाया जिहेतु जारिमिनारि मोनसे हाबाफारि नोंथांमोननि सरकारा प्रमद बर' सरकारा आरो नोंथांनि जिथु डिपार्टमेन्ट बे डिपार्टमेन्टआ जारिमिनारि जिथु हाबाफारि लादों बे जारिमिनारि हाबाफारिनि गेजेरजों रायजो राजाफोरनिसिम मा मेसेज हरनो नागिरदों आं गिबियावनो जोंनि बिटिआरनि मानगोनां गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांखौ आङो रोजा साबायखर जासिगोन बिथांनि सानखांथिनायावनो बे काउन्सिल प्रिमियार लिगआ जानो थांगासिनो दङ बिथाङा जिखिना सानखांथिदों आरो बिथांनि सानखांथिनायखौनो जोङो महर होनो नागिरदों जोङो नाजादों गेलेनाय बिथिङाव जौगाहोनो थाखाय आं बेखायनो रायजो राजाखौ खावलायगोन जोंनि बिटिआर ओनसोलनि आरो जोङो रायजो राजानि सुबिदानि थाखाय नैबे प्रिमियार लिगखौ एबा आइएसपिएलखौ जोङो बिटिसिनि मोनब्रै जिल्लायाव जों खुंनो नागिरदों जाहाथे बिटिसिनि साफ्रोमबो मानसिया बे गेलेनायखौ नायनो हायो नङाब्ला जोङो मोनसे गेलेग्रा फोथारावनो बे टुर्नामेन्टखौ जोङो खुंनानै फोजोबना दोननो हायोमोन नाथाय जोङो क'क्राझारनियाबो जाहाथे नुथों चिरांनियाबो नुथों बाक्सानियाबो नुथों उदालगुरिनियाबो नुथों बिनि थाखाय मोनफ्रोमबो जिल्लायाव गंफा स्टेडियामखौ जोङो सायख'नानै बे बादायलायनायखौ जोङो मोनब्रै जिल्लायावबो जोङो होनो नागिरदों मोनसे स्टेडियामाव मोनबेसे जिल्ला मोनसे स्टेडियामाव खमैबो मोनबा गेमा जागोन दा जोंहा नैयाव मोनबा गेम जागोन इन'ग्रेसनजों लाफानानै आं बेखायनो रायजो राजाखौ खावलायगोन जे रायजो राजाफ्रा मददथि होनांगौ बेयाव कुनु दोलो कुनु संगठन कुनु जाथि बोरोननि खोथा गैया गेलेनायानो
दस्रा समाव जियानो जाया मानो जों बयबो खौसेथि जानानै जोंनि जेनेरेसनखौ जोङो दानो हायो दिनै गेलेनाया रंजा बाजाल' नङा एन्टारटेनमेन्टल' नङा गेलेनायजों जोङो गावनि जिउखौ दाना लानो हायो दा बेनि थाखायनो जों गेलेनायावबो बयबो गोसो होनांगौ आरो बे टुर्नामेन्टआ 9 अक्ट'बरनिफ्राय 23 अक्ट'बरसिम जिहेतु जागोन दा बेवहाय बयबो जिल्लानि रायजो राजाफ्रा लैहोर फैनानै जाहाथे नायफैयो आरो गुबुन काउन्सिलनिफ्राय गेलेगिरि इएम चिफ एमसिएलए आरो गुबुन आलासिफोर फैगोन बिथांमोनखौ जाहाथे बयबो मोजाङै सोंनानै हरो रायदावनानै हरो आं बेखौ खावलायबाय इन्टार जिहेतु काउन्सिल जितु लिग जोलुर बादायनाय बे समावहाय सरकारनिफ्राय जिहेतु खुंदों बेनि बाजेटआ बेसेबां बेनि बाजेटखौ जोङो 2 कौटिनि साखाथि फाखाथि जोङो दोननाय जादों मालाबा एसे बारायनोबो हागौ माखासे जोङो हटेलाव दोननायनि बेबस्थाखौबो खालामनो गोनां जाबाय एकमडेसननि खेथ्रआव आरो जानायखौबो जोंहा जुदि जानायनि जुदि बाजेटआ एसे बारियोब्ला माने मानसिया एसे बारियोब्ला जोङो मोनफ्रोमबो इभेन्टआव 100 जनल'सो लादों जानायखौ दैलि माने मोनसे फोथाराव दा बारिनायनि चान्स दङ दा बिदि बारियोब्ला 2 कौटिनि एसे सायाव थांगोन खिन्थु 3 कौटिनि बियो बारनाय नङा जिहेतु ब्रादारहुड हिसाबै खौसेथि मोनसे लाबोनो नागिरदों काउन्सिलनि गेजेरावहाय आरो बिटिआरनि गेजेराव बे समावहाय जोलुर बादायनायनि गेजेरजों गुबुन हारिनि हारिमुफोर दङ बिनि माबा मोनसे आइडिया थागोन नामा मोजां बाथ्रा नोंथाङा सोंथि सिखारबाय मोनफ्रोमबो फोथाराव 4 फोथाराव जिहेतु जागोन फाइनालजों 4 जागोन सायाव जागोन क'क्राझारनि फाइनाला मोनफ्रोमबो फोथाराव जोङो हारिमुखौ लाफानाय जादों गुबुन हारिनि हारिसानि मोसानाय मेथाइ खननाय बेखौ जोङो लाफादों गाबोन 9 अक्ट'बरावबो नैबे मिनि स्टेडियाम डिमाकुसियाव जानो गोनां बेखेवजेननाय हाबाफारियाव जोङो गासैबो हारि हारिसानि मोसानाय दिन्थिफुंनाय मेथाइ खननाय बेखौ जोङो लाफादों जाहाथे हारिमुवाबो जोंनि खौसेथि खालामनायनि मोनसे राहा लामा बेखायनो जों बेखौबो लाफानाय जादों आरो बाहाय जोङो अपेनिं सेरेमनि हिसाबै जोङो गिबियावनो मार्चिं जों लादों माने फोथारखौ जोङो अलिम्पिक गेमफोराव जेरैबायदि खालामो माने गावबा गावनि टिमखौ लानानै चिफ डिपुटि चिफफ्रा फोथारखौ गिदिंगोन आरो कालचार ट्रुपफोरखौ जों हांख्रायदों लोगोसेयैनो डिमा हासाव आरो बिटिआर बिनि इएम एमसिएलए जों मोनसे रंजानायनि थाखाय जोलुर गेलेगोन बेखौबो जोङो लाफानाय जादों थेंक इउ सार मोनथिबाय बे समावहाय बिटिआरनि जे माने गेलेमु बिफाननि इएम बिथां दावबायसा बर' बिथाङा गाबोननि जिथु जानो गोनां बे जोलुर बादायनाय आइएसपिएलनि जिथु भिजन 1नि जोलुर बादायनाय बे जोलुर बादायनायनि गासै जि डिटेल्स बिथाङा फोरमायदों थारैनो दा बे समावहाय बिटिआर सरकारनि जिथुनाखि सेथि खेबनि थाखाय बे समावहाय जोलुर बादायनाय काउन्सिलनि गेजेरावहाय इन्टार काउन्सिलनि गेजेरावहाय जा जिथु जोलुर बादायनाय बे जोलुर बादायनायनि गेजेरजों लाइमोनफोरनि जौगानायनि हाबाफारिखौ बेसेबां दावगाहोनो हायो बियो समासो दिन्थिगोन निउस 24 बड'लेण्डजों आं कनक चन्द्र बर' गोजोन्थों।